हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर दिनै आंनि गोसोआ जोबोर खुसि मोनदों मानो होनोब्ला दिनै नोंसिनि अननायावनो दिनै आङो लासै लासै नाजाबोनायनि गेजेरजोंब्लाबो दिनै आंनि चेनेलखौ आङो 15K खालामफैनो हाबाय बिनि थाखाय आरो जायफोरा आंखौ इसिबां सापर्ट खालामबोबाय बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननाय जासिहरो आरो उननि समफोरावबो नोंसिनि हेफाजाब आरो नोंसिनि अननाय मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर आङो नैबे फंसे खोथाखौ बुंनो सानदों जायफोर आंनि फंबाय बिनानावानो जाया मानो बा बिब' बिदायानो जाया मानो जायफोरा गोदान गोदान चेनेल दङ आरो आंनिफ्राय साबस्क्राइब लुबैयो बिसोरो नैबे भिडिअनि गेजेरजों आंखौ कमेन्ट खालामनानै हरनो हागोन आंनिफ्राय गासिबो जाय कमेन्ट खालामदों आं बिनिखौ साबस्क्राइब खालामना हरजोबगोन मानो होनोब्ला नैबे जायो खोथाया आङो गोबां इउटुबार्सफोरनि बर' इउटुबार्सफोरनि भिडिअफोरखौ आङो नायो आरो जायफोरनिखौ आङो नायो बिनिखौ आङो साबस्क्राइब खालामना हरजोबखायो नाथाय माखासे फिसा फिसा चेनेलफोरनिखौथ' मिन्थिया जाय गिदिरखा बिनिखौल'सो बांसिन नायनायबो जायो आरो मिन्थिसिनाय जायो बिसोरखौथ' आं खालामखाबायानो आरो नैबे फिसा फिसा जाखांबोनायखौ आं मिन्थिजोबा बिनि थाखायनो जायफोरा साबस्क्राइबार नांगौ आरो आंनिफ्रायबो लुबैयो बिसोरो नैबे मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन बेबो मोनसे खोथाया गोबां मानसियानो चेनेल दङ ओमफ्राय कमेन्ट खालामो नोंगौ ओमफ्राय गासिबो कमेन्ट खालामनायफोरानो दि चेनेल दंजोबो बेबो नङा नाथाय खायसेया दङ बिसोरखौ आङो जायफोर आंनियावबो बिब्दिनो जायो जायफोरा चेनेल दङ बिसोरो कमेन्ट खालामहरोब्लाबो आङो खायसेनिखौ आङो चेक खालामनाय जाया बेखायनो आङो बैसोर मानसिफोरनिखौ साबस्क्राइब खालामनानै हराखैबो जानो हागौ बिनि थाखायनो आङो बयखौबो खावलायो नैबे मोनसे भिडिअनि गेजेरजों जायफोरा आंनिफ्रायबो साबस्क्राइब लुबैदों बिसोरो कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन आंनिफ्राय मोननै मोनगोन दे मोननै चेनेलखौ आङो बाहायो मोननै चेनेलनिफ्रायबो आङो खालामनानै हरजोबगोन बयनिखौबो बेखिनियानो लोगोफोर बाय बाय